Angni Angni dinner gosla sopwidong online-ify naidw nोंथांमोना नै बेनो नै देखायनोसै आं रायजाफोर नोंथांमोननो नै नायदो गस्लाखौ नायग्रोदो रायजोफोर नै मोजांना नै बिराद मोजांखाना नै आरो नै नै आं गाननानै देखायनोसै रायजोफोर Hello. Oमफ्राय नै जोंनिया bây giờ giúp cho bài like, comment, share, subscribe खालायना हो बाय comment बो खालायना हो please अननानै खालायना हो रायजोफोर अननानै bye bye